दे माथो दासिमबो बेलासि फावदोरालाय मैयानो फुङावनो खोन्थाखाबाय आङो फुङावनो संखा जाखानो दासिमबो फैयासै खदाय लेट बिनिया। औ मैयानो खोन्थाखादोंबा दासिम फैनांसिगौ माथो मा खालामबाय थाखो फाग्लियालाय दासिमबो फैलायि नै सानानो जौलायबाय थब गायखांनांगौ खोथियाबो बुरजाथार फुना दोनखानायानो थब फैनांगौमोनथ' आरो ओंखाम संनाय जानायानो गोबावथार जायो बिना बेयावनो गोबाव जालायबाय बियो। दे दसे नेबावनोसै दसे नेना फैयाबाथाय जों गायग्रोनोसै ना ददेरे। हलाय खिलां गोलावा दासो फैलायगौयैनो खिथौआ सान लानानै। खिलां गोलाव नङाबा माथो बेलाय खिलां गोलावखौनो होनांसिगोन आरो बिखौलाय। दहायनो फैनाय नामा नोंसोरलाय पेटें आरो ददेरे? आंहा नै संनाय जानायावनो गोबाव जाबाय दे जेबो नङा दाबो गायखांगोन दे। खोथियाखौ नायहरलाय नोङो फावदुर हाबाब एथ' बुरजा फुना दोनदो बिसोरो मैया आयु जा बुरजाखा खोथियानो दिनै गायखांगोन बे आयु आंहाबो गोबाव जाथारबाय दे थब गायनोसै थौ। रलाय ओमफ्राय अबे दाबसेखौबा गायनांगौ जाखो खोन्थालाङाखैबो बे गोमोथावा आलिसो खोहैदों बैथिं नोंनो गाज्रि हरदोंहाय फावदुर। नै गोमोथाव नैथिं फैलाय अबे दाबसेखौबा गायनांगौ जाखो? बिनिफ्रायनो गायलांदो दे बिनिफ्रायनो नोंसोर थानायनिफ्रायनो हरै गायलांजोबदो गासिखौबो जेसे गायनो हायो गायदो दे जेबो नङा दे खोथिया थाबाबो गाबोन गायलायगोन ना। लावखाय थगायबायसो नामा ब्राख्लाय माथो दाबो गैया माथो दाबो फैयासै दाहालागैथ' गायखांनांगौना मोनानोसैयानो नै। लोगोखौनो अबिसास बावलै बियो जाम्बाबानो मोनगागोनलै नोङो बिदिबा फैथायबालाय खालै नोंहासो मोनगागोन नोंनिसो जागोन। नेनोसो बालायलांबायलै फैदोंना फैयाखै बिबा साला थगायदोंसो नामा सुवाद साला नोंखौ बारा फोथाय जालाय लाङालै। हाबाब नै लोगोखौनो फोथायबावलै जाम्बायानो गैलाय नोङो नै नोंसोर प्रमिस नुथारदों आङो मा होनो सोरनि प्रमिस लाबावनो आं दा र' नै आं माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि प्रमिस लाबाय आं जाम्बालाय। हाबाब लांखारसोदां सोरखौ नेगासिनो नोंसोरलाय बेयावलाय जाम्बाफोर बादिनो जोंहानि लामायावलाय। माबालै माने अखा हायो माने अखा हायो सान्दुं दुंद्रागोन नालाय दिनै सान्दुं दुंदों नालाय जोबोर गरम मोनदोंलै ओंखायनो बार जादोलै नोंसानि लामायाव इखौनो जों जिरायफैबाय थानायालाय बार नांनायखाय। हे गबायलै आंलाय खोन्थासिनो सानदोंलै जाम्बाखौ रोंगोलै बिबो जेनथेन गलायबायलै। नङा नोंसोरनि बाथ्राखौ फोथायनोनो हाला आं एसेबो दाख्लैबोथ' खान्थाल बिनो फैफानानै खान्थालखौ हरा होननायाव खावना लांदों नोंसोरो दाबोथ' खावना लांफैयाखैथ' नोंसोरो खिनासो दोनखादों आं खावना फायहां जानोबालाय खिखौनो गाग्लाना फै नोंसोरो मोनामसुना फै जाम्बाफोर। है जों खावाखैलै बै सिख्लाफोरासो खावदों खोनालै जोंथ' खावथाराखैलै जों खावालै गामिनिखौनो बोरै खावनोब्रा जोंलाय खावाखै जोङो मानो फोथायाब्रा नोंलाय। इनिफ्राय मानोथो थाबायाखै बेयावलाय मामबायसा नोंसोर गोख्रैथां खावनो फैयाखै नोंसोरो नोंसोरनि आयदाखौ मिथिखागौ आं गोख्रैथां नङाबा नोंसोरखौ नै रुवालायनि आं र' नोंसोरखौ साला खारगोन ना खारा नोंसोरो। जाबावगोन नालाय लावखाय खोथाया बोरैबासो जाबाय माथो। है जाम्बा बेखौनो गियो नामा ओरैनोसो होनो बे। आयु नोंसोर आंखौ ओरैनो होनदो सानमारदोंना र' नायबाय था नोंसोरो बेयाव थाबाय था र' लायनो थांनायाव रुवा नोंसोरखौ खारना खारा नायनि आं र' दै बेयावनो था नोंसोरो र' गारथाय बिसोरखौ दिनै र' बिसोरखौ खानोथ' खाब्रा बिसोरो। है जालाय थौदो आं गिबायलै है थालै नोङो था आं थांसैलै। ए सुवादालाय माबायदिब्रा आंखौ गारनासो थांबाय बियो आंखौ नायनो लांनो गावहानो नायनो लाबाय ओमफ्राय आंखौसो गारना थांबाय बियो आय जानाय नङालै बारा फोथायजामारालै लोगोबाबो। आयु पेटें दिनै गायखाङा होननाया गायखांथारमारबायना जोङो जा थब गायनानै गायखांथारमारबाय आंलाय बेखौनो दिनै गायजोबनो हानाय नङासो सानदोंमोन गायजोबनो हाथारबाय दे। औ आंबो हाया सानदोंमोनथ' आरो गायजोबनो हामारबाय दे जा मोजां मोनखाबाय आं गायजोबनो हानायजों मानायजों गाबोन गायफैनांलायलांला दे जोङो। अबाव थांदोंमोनब्रा नोंसोरलाय पेटें?
माथो नै थेबां फाग्लासोलाय अबाव थांनाय नोंलाय हाबाब नोंसोरलाय आंखौलाय फाग्ला सानो नामाब्रा मा फाग्ला बुंबाय थायो एथ' गाराम थेबगां आङो एक्टर गुदुं गरम गरमनि मानो नोंसोर फाग्ला होनबाय थायोब्रा जागोनलै नोंसोरजों आंखौ साला नोंसोर फाग्ला होननानै फाग्ला सानो रावबो सिख्लाफ्रानो गोसोथोलाय लांला सोरहाय पेटें बियो जों गामिनिनो ददेरे उनाव सिनायलांगोन दे नोङो हाबाब बे सासेयालाय सोरथो जानायखो जामाया बेखौनो सिनायलायला होमबा नों खोन्थाबा बोरै सिनायनांगौ देनाय नोंनो बुंनाय दावखालि बिनानाव जाम्बालाय मैयासो गुवाहाटीनिफ्राय फैदों हाबाब अन्थाव बाथावनो मैयासो गुवाहाटीनिफ्राय फैबाय आरो दिनैनो माइ गायनो थांबाय आयु हाबाब अन्थाव बाथावनो हाब्रु गोजायाव आं सिगांनो गायखायोमोन आं जेबो मोना माइ गायनायखौ मोजांसो मोनो आङो बिदिबाथ' मोजाङानो दानि सिख्लाफोरा हले माइ गायलालै खिन्थु नोंसो गायबावो मा मोजांलै नोङो मोजां सिख्ला होनो बिदिखौसो दानि जुगाव नों बायदि सिख्ला मोनाथ' रोजानि गेजेराव सासेल' जायो नों बायदि सिख्लाया जारौ नङाहाय मा गोबां दं बिदिनो आं बायदि सिख्ला माइ गायग्रा जाथारलायबाय बे थेबगांनिया सिख्ला मोजां सासे नुदावनो हाया सिख्ला सासे फैदावनो हाया बिसोरजों एदावनाय नै बिनाबाथ' बिदिल' मा एदावलायखोब्रा आंलाय मोजां खोथासो बुंदों आङो एदावखैलै दे थादो नोंहा जों थांनोसै आब'आ दानो रायगोन औ दे जारौ मालाबा लोगो हमगोन दे साफा मारथ'